BPF long left, long left, long left. BPF long left, long left, long. हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन जोंहा बर' फिल्मनि फावखुंगुर दाब्ला लोगोसे मेन्देला ब्रह्म बिथांमोना दिनै BPF लं लिभ BPF जिन्दाबाद होननाय बाथ्राखौ जों नुनो मोन्दों बा भिडिअ क्लिपखौ नुनो मोन्दों। थारैनो दाब्लाजों लोगोसे मेन्देला ब्रह्म सारमोना दिनै BPF आव जगदान जामारबाय नामा? दिनै बिथांमोननि लोगो जाय फैला जे बरगयारी सार बिथाङाथ' UPPL आवनो दं नङा होनब्ला? नाथाय बिथांमोना फैला सारजों थांफानो हाखारै दिनै सरकाराव गैयि BPF जोंसो बिथांमोना जगदान जाफैबाय नामा? स' नोंथांमोना जोबजासे नायोब्लासो बुजिनो हागोन आरो मिन्थिनो मोनगोन। लोगोसे BPF नि जोंहा प्रमिला रानी मेडामा दिनै UPPL नि उरखाव गोरा ब्रह्म सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो, लोगोसे एबसुनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों जोंहा प्रमिला रानी मेडामा, बिनि बिसयबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो फुल आपडेट नुलांनो मोनगोन। थारैनो जोंहा दाब्ला लोगोसे मेन्देला ब्रह्म सारमोना BPF आव जगदान जाबाय। BPF लं लिभ लोगोसे हाग्रामा महिलारि सार लं लिभ बेफोर बाथ्राखौ नोंथांमोना नुलांनो मोनगोन। अब्ला रायजोफोर नोंथांमोना स्क्रिनाव नायदो जे दाब्ला लोगोसे मेन्देला लोगोसे प्रमिला रानी मेडामनि जे UPPL नि उरखाव गोरा ब्रह्म सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो बिनि भिडिअ क्लिपखौ स्क्रिनाव होबाय आं, स' नोंथांमोना नायलांदो। जोंनि जाथिखौ सोखावनायनि आसल बेक्तिया जाहैबाय उरखाव गोरा। उरखाव गोराया एबसुनिफ्राय गबाय, गनाय लोगो लोगो बेखौनो हरखारबाय। बियो एबसुनि प्रेसिडेन्टआ आंजों थानानैसो सालायदों बियो। आरो पुलिस सानै मोनबाय नालाय MLA जानानै आंजों थायै थायैसो बे एबसुनि बिबानखौ मावलांदों। दाना अननानै बेनोनो केन्डिडेट होनो थिनलायबाय आं हनै हाग्रामामोनखौ होबाय, MP जाहैबाय। बे मानसिया दिनै जोंनि जाथिखौ सोखावनायनि आसल बेक्तिया जाहैबाय उरखाव गोरा। आं बुंफ्रामो, दिनै बुंबाय, फंबाय बायदि मोनो आं, आंजों थाफायो, सोमला थाफायो, आंजों उरखाव थाफायो बै समाव। दानिया थाङै थुङै जेला एकदा जाखांखो मा जाखो आं दिनै खुला खुलि बुंनो नागिरदों रायजोफोरथ' नङा जोंनि खरनिबो। BPF मोजां मोनग्रा नङा होमबा? BPF जोब दे मिथिखागौ आं BPF जोब। दानिया पार्टि दानसै, इलेक्सना गेलेनोसै नालाय 2003 नि उनाव फार्स्टआव इलेक्सना गेलेनोसै। दाना पार्टिखौ आं जों होनबाय MLA फ्रा नाङा, पार्टिखौ नाङा, एबसुआनो सालाय इलेक्सनखौ। जोंनि जाथियाव पार्टि दायोबा खावनै जायो, गावो होननानै बुंबाय आङो, मानिथाराखिसै। दानिया चन्दन ब्रह्म खाम्फा बिसोर सानैयाबो पार्टिखौ दानायाव दंथारोलाय। ओजों ग्रासरुट लेभेलनि सेंग्राफ्रा दङबाबो लिडारा उरखाव गोरा नङा। उरखाव गोरा गाव सिफ जानो थाखाय पार्टिनि प्रेसिडेन्ट जानोसै दानिया, खिन्थु जानो मोनाखिसै। रायलाय होनलाय रबिराम नार्जारिखौ दोनमालाय मा जानो, हनै लोगो लोगो केन्डिडेट होनाय लोगो लोगो केन्डिडेटआ गावसिनि जोब। बिएलटिआबो जे थैथां आन्दलन खालामनानै एकर्ड खालामबाय, बिस्रा केन्डिडेट गैला। केन्डिडेट डाबल जाजोब्बाय। हाग्रामा गटनि केन्डिडेट, उरखाव गटनि केन्डिडेट। बेबायदियावनो BPF आरो BPPF दानायसै आरोखि उरखावा। बे मोनसे जारिमिन बेयो। सोखावनाया सोर? दिनै जाथिखौ सोखावनाया सोर? BPF long left, long left, long left. BPF long left, long left, long left. Mendela Brahma long left, long left, long left. Mendela Brahma long left, long left, long left. अब्ला मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो नुनानै खोनाखाबाय आरो बुजिखाबाय नङा होनब्ला? जोंहा दाब्ला लोगोसे मेन्देला ब्रह्म सारा BPF लं लिभ बुंनायनि सायाव नोंथांमोना मा बुजिनो मोनखो, नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। लोगोसे जोंहा BPF नि प्रमिला रानी मेडामा दिनै उरखाव गोरा ब्रह्म सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो बिनि सायावबो नोंथांमोना खोनानानै बुजिखाबाय। थारैनो जोंहा प्रमिला रानी मेडामनि बुंनाय बाथ्राफ्रा बेसेबां गनायजाथाव जोंनि बर' हारिनि थाखाय आरो बे बाथ्राया बेसेबां सैथो, नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। नाथाय आं बेखौसो बुंगोन रायजोफोर जोबनायाव, जे दाब्ला सारजों लोगोसे मेन्देला ब्रह्म सारमोना BPF आव जगदान जायाखै। बिथांमोननि बे भिडिअ क्लिपा जाहैबाय मोनसे शर्ट मुभि आरो बे शर्ट मुभियाव
पलिटिकेलनि सर्ट मुभि लाबोनाय जादों आरो बे दाब्ला लोगोसे मेन्डेला ब्रह्म सारमोना जेरावबो हाबाखै बबेबा पलिटिकेलावबो जेरावबो हाबाखै बिथांमोना सर्ट मुभिसो बानायदोंमोन आरो बे सर्ट मुभियाव दिनै BPF लं लिभ होननाय बाथ्राखौ बिथांमोना सोसनदोंमोन अब्ला रायजोफोर नोंथांमोना खोनानानै बुजिखाबाय नङा होनब्ला दाब्ला आरो मेन्डेला मोना दिनै BPF आव जगदान जायाखै मात्र बिथांमोननि बे भिडिअ क्लिपा सर्ट मुभि स' आं बेखौ नोंथांमोननो खेंफारथि होबाय अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब